नोंथांनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर हाबा जानो थांनो नागिरदों स्टुडेन्टफोरबो आरो ओमफ्राय जों मिसजों साथाम ओमफ्राय उनाव स्टुडेन्टआबो साथामल'खा मेट्रिक होग्राफोराल'सो माने बिसोरल' साथाम दंखायोमोन नालाय बे बिसोरखौनो लाना फैबाय आरो ओमफ्राय जोङो नै दा हाबा जानो थांबाय दं ओमफ्रायनो लोगोफोर हाबालानि न'आबो बेनो आरो खाथिथारखा ओमफ्राय बेयो स्कुल बेयो हाबालानि न' थांगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर हाबाया माबायदि जायो नायनोसै हाबा जायो एसे गोबाव जालायबायमोन आरो जानो थांलायनोसै खाथि नालाय थाबायनानै फैबाय आरो सान्दुंआबो जि गोसा जाग्रासो फैबावदो बिसोरो ओंखारबोसिगोन जोंखौसो फन हरबाय जोंसो मोनफैग्रोबाय आंनाव बरदोंमोन ना दसे होनबा मोनफैयो लामायानो Schreiter. ओंखाम जानो जबाय लोगोफोर मोनसे ओंखाम जानोसै अनलाखौ नेरि होदो अनला रान लाबोखांजोबासो जानोसै नबलानो जाबाय जायगाया tomato na mula ada nih apa nih bisa nih belum langsung banget ini ang beri nih sih bang deh kalau udah coba deh ini sih bang orang yang belum ada coba deh
बाय